खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक, कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया त्रिपुरानि दैबानाजों खहा जानांनायफोरनि थाखाय 5 कौटि रां अनसुंथाइ होदों। त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहाया आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ रायजोआव दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरनि हेफाजाब होनो थाखाय 5 कौटि रां अनसुंथाइ होनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बे अनसुंथाइखौ आसामनि दावबायारि बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया सिएम साहाखौ बिथांनि आगरतला न'आव गथायदोंमोन। सिएम साहाया गिबि मन्त्रि शर्मा आरो आसाम सरकारखौ बिथांमोननि मददनि थाखाय साबायखर बावनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। खौसेथिनि बे आव-फावआ गोनांथिनि समाव नसुंसेनि रायजोफोरनि गेजेराव हेफाजाबनि गोसोखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ नेभार गिभ आप, जन आब्राहिमा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि डिउरान्ड काप देरहानायखौ बाख्नायदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला नर्थ इस्ट इउनाइटेडनि बिगोमा जन आब्राहामा जारिमिनारि डिउरान्ड काप देरहानायनि उनाव मोनसे भिडिअ'आव हानजानि मावफारिया कच आरो गेलेगिरिफोरखौ बाख्नायदों। क्लाबजों गावसोरनि मावख'आरि एक्स हेन्डेलआव शेयार खालामजानाय भिडिअ'आव जननि खौरांखौ अनसायगिरिफोरा दिन्थिनाय जादोंमोन। बेयो नोंसोर बयनिबो थाखाय माब्लाबाबो नागारनो नाङा मोनसे आयदा। देरहानायनि अनगायैबो गोब्राब समावबो हानजाजों गसंफा। सुरंनि जोबनायाव जेब्लाबो सोरां थायो आरो जों बेखौ फोरमान खालामो। गुबै जोहोलावफोरा मावफारियाफोर, कच, गेलेगिरिफोर आरो अनसायगिरिफोर जाय जोंखौ मदद होदोंमोन। सनिबाराव नर्थ इस्ट इउनाइटेडआ कलकातानि सल्ट लेक स्टेडियामाव मोनसे रंजाथाव फाइनालाव महनबागान सुपार जायन्टखौ फेजेननानै गावसोरनि गिबि डिउरान्ड काप बिमुंखौ रैखा खालामदोंमोन। नेमखान्थि समाव 2-2 जों समान-समाननि उनाव मेचखौ पेनाल्टि शुटआउटजों थिरांथा खालामनाय जादोंमोन, जेराव नर्थ इस्टआ 4-3 जों देरहादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला चेम्पियन जानो हानाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बान्था महरै चेम्पियन ट्रफिजों लोगोसे 60 लाख रां आरो रानार्स आप हानजा महनबागान एससिआ 30 लाख रां बान्था मोननो हायो। बेजों लोगोसेनो बे बोसोरनि डिउरान्ड कापआव गुरमीत सिंहआ गल्डेन ग्लभ, बांसिन गल स्कर खालामनो हानायनि थाखाय न'आ सेडुईआ गल्डेन बुट आरो जितिन एमएसआ मेन अफ द टुर्नामेन्ट बान्थाखौ मोननो हादोंमोन। थामथि खौराङाव दङ आसाम सरकारा दिनै 2 सेप्तेम्बराव 23,900 नि बांसिन फोरोंगिरिफोरनो थिसनथाइनि लाइजाम रानगोन। आसाम सरकारा बे समायखिराखौ फुरा खालामोब्ला सा 23,956 फोरोंगिरिफोरा अरायथा साख्रि मोनगोन। आसाम सरकारा दिनै 2 सेप्तेम्बर खालि सा 23,956 थिखानाय फोरोंगिरिफोरनो अरायथा थिसनथाइ बिलाइ रानगोन, जाय 1 लाख सरकारि साख्रि होनायनि समायखिराखौ फुवारगोन। बे फालिथायारि हाबाफारिखौ गुवाहाटीनि खानापारा जुनार फाहामथाय फरायसालिमा फोथाराव खुंनाय जागोन होनना खौराङाव मोननाय जादों। बेजों लोगोसे थांनाय 3 बोसोराव रायजोआव गासै सोरखारि साख्रि थिसननाया 1,24,345 सिम सौहैगोन। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ जौगानायखौ रोखा खालामनानै बुंदों दि फोरोंगिरिफोरखौ गावसोरनि सिगांनि फरायसालिफोराव थिसननाय जागोन। बे आगानआ गोजौ बिजिरसालिनि रोंग'थि गोनां थिखानाय फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारिनि दोनथ'नायखौ बोखारनायनि बिथोननि उनाव लानाय जादों। हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदोंमोन 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि समाव 1 लाख सोरखारि साख्रि आरो सोरखारा 26 आगस्तसिम 1,389 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ रानखाबाय। ब्रैथि खौराङाव दङ इउरियानाया सावस्रिनि थाखाय गाज्रि, फेसबुक लाइभआव गिबि मन्थ्रिनि गोबां फोसावनाय। गिबि मन्थ्रि शर्माया ना जगायनाय दान्थे-बिदान्थेखौ बिबुंथि होयो, सावस्रि खैफोदनि बागै सांग्रांथि होयो। धिं जिनाहारिनि जाथायनि फिननायाव नगाव ना फालांगिरिफोरा बहिष्कार खालामनायनि जाहोनाव बावैसो सिगां ना जगायनाय दान्थे-बिदान्थेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गिलिर जादों।
सनिबाराव मोनसे फेसबुक लाइभ सेसनाव सीएम शर्माया इउरिया गाज्रि फुख्रिफोराव दैखांजानाय ना जानायजों सोमोन्दो थानाय सावस्रि खैफोदफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। बेखौ किडनिनि जेंनाफोरजों आरो रायजोनि देहा फाहामसालिफोराव डायलाइसिसनि थाखाय गोलाव सारि जानायजों सोमोन्दो दं। बिथाङा सुबुरुन होदोंमोन दि नगावनिफ्राय ना जगायनायखौ दोनथ'नाया गोजौ आसामनि थाखाय जायगायारि ना दिहुन्नायखौ बांहोनो मोनसे खाबु जानो हागौ। बाथि खौराङाव दङ मैया सा-सानजा भारतआव बांग्रिं, जेबो खहा जानायनि खौरां गैया। सा-सानजा भारतआव मैया 3.6 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों, जायनि जाहोनाव थागिरिफोरनि गेजेराव दान्दिसे समनि थाखाय जिंगासिनांगौ जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला आसामाव बेलासिनि 6:51 रिंगायाव मरिगावआव 3.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं फैदोंमोन, जायनि मिरुआ 23 किल'मिटार गोथौआव जादोंमोन। जुदिय'बो हरखाबै खहा जानाय एबा खहा जानायनि जेबो खौरां मोन्नाय जायाखै, खाथि-खालानि ओनसोलफोराव बांग्रिं मावदोंमोन। बेनि सिगां नागालेन्डनि नकलाक सहराव फुंनि 3:36 रिंगायाव 3.0 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं फैदोंमोन। बेनि उनाव फुंनि 9:12 रिंगायाव बेंगलाव 5.1 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदोंमोन। नेशनेल सेन्टार फर सिस्म'लजिआ मोनफ्रोम बांग्रिंनि गोथौथि आरो गोथौथिखौ नोजोर होनानै गुवारै फोरमायथिखौ रोखा खालामो।